Komen faraयनो सम गैया रायजोफोर Tanya hono say jaabe, come on, everybody. Oh, thank you so much. ये हमारा लाइटिंग नितेश जी हमारा इंजीनियर सर, थैंक यू सर, थैंक यू. Hello, sound. हम लाइटिंग स्टेज and thank you so much once again. Ready? Kemudian एबार बर' फैलायनोसै Hei बर'खौ जानो फुंनि समावसो नायलांबाय था जानो फुंनि समाव UPPL नि जोनोम सान रायजोफोर रावबो मिथियाखैला दिनै सोंनायखाय खोन्थाबाय आङो आं बारा कमेन्ट फरायनो सम गैया नाथाय बेयाव रावबो UPPL BPF पार्टि बासियालासिनो बयबो रंजादों जोनोम सानावहाय Hei sikala lainnya nih like guys like ओरैबायदि मोसाव सानाव जेरै जादों दाबो ओरैनो दं रावबो दोरोङाखै हरनि एकथा जानोसै एकथा बारा गोबाव गैले एकथा जानो 13 मिनिटल' नांसिगौ 13 मिनिट ओमफ्राय रावबो मानसिफ्रा दोरोङाखै नै
नायनो हागोन लाइभ देखायदों औ बे फाग्ला माबाखौ खननो मोनथिबाय या ओमफ्राय आं नोंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो ओमफ्राय नै आदा नै 500 थाखा प्राइस मोनसेनो फाग्ला बाबा माने फाग्ला बाबा मन्दिर मोखाङाव या र' आं नोंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो र' Okay, thank you. Kamu. Samson Bosumotari. Samson Bosumotari. Yes, I am from Bamunggaw. Brother-in-law of Bisomreka. Thank you so much. Listen to me. Okay. Pagla Baba Mundir Mukhawa. Okay. And another one. Another one is Annuku Pagla Badi Musamudo. And this is the gift. I want to kiss. Ini kondisi dari tiga setiap Thank you. 자식은 नोंसिनि बुंनाया दिमान खालामनाया फाग्ला बायदि मन्दिर मोखाङाव होननायखौ खननांगौ जाहैदों Ini माइकखौ बेनो होग्रा बे गस्लायाव सोना हो मा खोनाजोबो ना गानाखौ बेहाय खोनाखायो होनलाबो खोनानायालाय थेरनोसो आंनो फाग्ला बायदि मोजां मोनो होनलायनायनि लासै
sudah online. Jali. बर'नि मिउजिक दामनायाव गेंजार रायजो राजानि दायो आंखौथ' होनोब्रै खावलायदों जोंना बैसोगोरा मानैमोन दोङो ओरै फायनानै बुंफैदों जे गुबुन गुबुन दोंसे मेथाइ खननो बे जाबाय आलायारन बिगासिनो जे बाबा बुरिफोरा जोंना मादैमोना आबैमोना मानो लायासै दङ एकदम बिगानि फैदों जोंनो मेनाजारनो आलायारन खननो बिर आरो नन खनदा ओके जों गासैबो खननो आलायारन ओके Thank you. Thank you. ओइ बे सा सारनो जायाखै बिथारि गैला आंना दुइ पारसेन्ट ल'खासै नोंनिल' नै आं माइकखौ बन्द' खालामनांसिगोन रायजोफोर